आंनि थाखाय जेबो गोदै आसाफामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनै जोंना बाहागि सनमिलन जादों आरोना गवालपारानिफ्रायबो फैदों नायलाय नानिबो फै लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो जोबजासिम गब्ला बाहागि सनमिलन फोरबोनि गेदेमा आफादगिरि मुंसि बिनुत बर'खौ बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आदैया गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय बे समाव लोगो लोगोनो जोंनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायबाय आरो बेखौ मदद आरो हेफाजाब होफानो थाखाय जोंनि कार्बि आंलं जिल्लानि जेंखा होननाय मोनसे जायगायाव थानाय आदै बिहतखौ दैदेनलांनो थाखाय खावलायहरनाय जाबाय Nengkatu sampai nasi kan ada mesin. Hah? जोंनि गब्ला बाहागि सनमिलन खमफुं आफादनि मानगोनां आफादगिरिया जोंनि फिरफिलाखौ बिरहोनानै होनायनि थाखाय बे समाव आरो आङो गोजोननाय बावनांगोन जोंनि फिरफिला बिरहोनाय समावनो आरज मेथाइ खननानै समायफ्ले होनाय खनगिरि बिथांमोननिसिमबो बे समाव गोजोननायखौ जासिहरबाय जों गब्ला बाहागि सनमिलनखौ खुङै दिनैजों गाब्रै जाबाय दा लाखानि फिरफिला बिरहोनायनि सिगांनो जोंना फिरफिला बिरहोनाय गोसोम फिरफिला बिरहोनाय आलासिखौ जों सिनायथि हाबाफारि दङ दा बेनो जाबाय जोंनि कार्बि आंलं जिल्लायाव थानाय धुपगुरि गामिनि आदै मनिराम बसुमतारी बे आदै मनिराम बसुमतारीखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय दा लोगो लोगोनो जोंनि गोसोम फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जोंनि आलासि आदैखौ सिगांहाय खावलायबाय लोगोसे आदैखौनो मदद आरो हेफाजाब होफानो थाखाय जोंनि कार्बि आंलं जिल्लानिनो आदै खानसनखौबो थांफानानै मदद होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय
Como yo le gané tendré siempre por el día como se por el día hablando जों बेयाव लिरदों नै गब्ला बाहागिफोरनि आंगो रुंसारिफोर नोंसोरखौ जों अराय सम बावनो हाया बेयाव गासैबो गब्ला बाहागिनि लोगोसे जिखिनि रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै बे बाथ्राखौ लिरनाय जादों बेनिखायनो जों माबाबाय दा जोंहा बिबार बावनाय हाबाफारिखौ जों उनाव लांबाय थागोन बेखौ बावगिरियाल'सो बावगोन ओमफ्राय दा बे समावनो जोङो बिथांमोननि जिउ सोलेरा अराय सम आलो गोजोनै गोजौआव सान्थि थाहैनो हानायखौ मिजिंथिनानै जोङो 7 मिनिट जोङो आर'ज गाबगोन जों कन्डलेन्स खालामगोन दा बे समाव बयखौबो रुंसारिफोरा जाहाथे आलो गोजोनै थाहैनो हायो सोरगोआव बेनि थाखाय 7 मिनिट आर'ज गाबनो थाखाय गुरै खालामगोन जागायबाय जोब्बाय बे समाव आं बयखौबो फारि फारि बिबार बावनो फारि खावलायगोन मिटिं जोबजासिम बयबो थानानै रुजु रुमु सावरायगोन आं बेखौ गिबियावनो खावलायखाबाय आर'ज पार्टिफोर नोंथांमोना बबाव दं बयबो नुजाफैथिनानै आर'जखौ एसे दिन्थिदो आफादगिरि बियो जाबाय जोंनि खुंफुं आफादनिनो लेङाइ आफादगिरि बा भाइस प्रेसिडेन्ट उप सभापति मनिराम बसुमतारी आदैखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय बिनि उनाव दङ जोंना मेघालय हादरनि बा मेघालय हादोरसानिफ्राय जों सासेबाव आरो लेङाइ आफादगिरि लादों बेनो जाबाय सुबुद बर' आदै बिसोरनि गामिया जाहैबाय बरदुबिनि बिनि उनाव दङ जोंनि गब्लबागि सम्मेलन खुंफुं आफादनिनो गाहाय नेहाथारि मुस्रि जयभद्र बसुमतारी कार्बि आंलं जिल्ला बिरुपारा गामिनिनो जयभद्र बसुमतारीया आंनो बिनि उनाव दङ जोंनि गवालपारा जिल्लानि सिङावनो थानाय जयरामकुसि गामिनि लोगो नेहाथारि बा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि मुस्रि अबिराम बर' बिथाङा गावनि माखासे एंगारहायै
जाहोननि थाखाय फैनो हायाखै जोंनि गवालपारा जिल्लानिनो फख्रिपारा गामिनि मुस्रि रत्नेश्वर बसुमतारी सफैनो हादों लोगो नेहाथारि बेबो बिनि उनाव दङ मेघालय हादोरनिनो आरो सासेबाव लोगो नेहाथारि आदा बेलबं बसुमतारी बेबो सफैनो हादों दा बिनि उनाव दङ सासे लोगो ट्रेजारार जोंनि कार्बि आंलं जिल्लानिनो बिरुपारा गामिनि मुस्रि दिपेन बसुमतारी बेखौबो सिनायथि लानो खावलायबाय बिनि सायावसो बा बिनि माखासे थुलुंगायावसो जों दिनै बे जमा जानो हानायाव जों बयबो बाहागि बंस'फोरनि मोखां नुलायदों आरो सिनायलायदों आरो बिनो जाबाय जोंनि कार्बि आंलं जिल्लानिनो बिरुपारा गामियाव थायो बिथाङानो जाबाय जिल महन बसुमतारी मोजां नामा ओरैनो दुसेन होनबा बयबो मिथियो दा बे समाव जोंनि गब्ला बाहागि सम्मेलन जाफुंहोनायनि सार्थआव माखासे खामानि मावनायखाय जों दिनै बिथांखौ सिनायथि होनायजों लोगोसे जों दिनै आलासि महरै जों लेंहरदों दा बे समाव जोंनि गब्ला बाहागि सम्मेलन खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय बे नङाबा जोङो दिनै खुंफुंनो हानांगौ बयबो आखाइ खबा होनांगौ दिनैनि बे गब्ला बाहागि सम्मेलनाव हरखाबै आंखौ लेंहरनानै सिनायथि होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय मानोना नोंथांमोननि आं माहारि माने बेयाव माने बिहा उन्दैनिफ्रायनो जों देरदों लावदों फरायनानै बे गिदिर मानसि जानायनि उनाव जोंहानि आदैया रुंसारि जानायलाय बिसोरो माने थांलाय फैलाय गैयैयाव आंखौ माने लोगो लादों बियो आं रावखौबो सिनाया बेनिखायनो आं नोंखौ लांफायोबा जोंहा मोजां खामानि जागोन आरो नों सिनायथि होनो हागोन बे हिसाबै आंखौ ब्रा ब्रा लिंनायलाय आङो बेजों लोगोसे थांनानै बे जोंहा रुंसारि जानाय आदैनि मामाया बे जिहेतु रुंसारि जादों बिसोर उन्दै उन्दै समाव खनसे फैदोंमोन आदैनिनो फंबाय ना मा जायो बे रुंसारि जालांनायनि बे आदैनि जायनि आं सारदाव थांदोंमोन दा बेयाव माने आं होनबाय आदै नोंसोरनि बाहागि बंस'फ्राथ' गिदिर गिदिर फरायजोब्बाय गोदाव सोराव दिनै आंखौ लानानैसो नोंसोरखौ संनो फैदों बियो संदाननो फैदों बेनिखायनो नोंसोर थासान्दियावनो नोंसोर बे बुस्थुखौ खालाम होमबाना नोंसोरनि उननि गथ' गथायफ्रा जाहाथे लोंहोर गावनि जाथि बाहागि होननानै सिनायथि लानो हायो बेखौनो आं बुंदोंमोन फंनैसो दा बेखौनो बिथाङा दिनै हरखाब लेंहरनानै सिनायथि होनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बेनिखायनो नोंथांमोननि बे दिनैनि गब्ला बाहागियाव आङो इसोरनि सेराव रोजा रोजा साबायखर बावनानै मानो होनबा नोंथांमोना खुंनांगौ गोबां सम दङ बेखायनो समनि आंखाल बेनिखायनो आङो बे फंनैसोखौनो बुंनानै नोंथांमोनखौ आंखौ दिनै बे मेलाव लेंहरनानै जिथु बरायबाय बे बरायनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावनानै दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय बेखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय गोजोनो दंखायोमोन खिन्थु गेजेरावनो एसे गोमानाय बादि जादों गोजोन्थों जोंनिया सिनायथिया आरो सासे थालांबावदों नै सान्थना होननाया नै बेनो आरो बे समनि बिनानाव फिसाजो दं दे फिसाजोआ थाथों दे दा दङ जोंनि थांनाय 2023 आव मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाखौ बरायनाय दा बेनो जाबाय सेथि थाखोआव फरायसा उथ्रिसार जानो हानाय खौ मानो बरायगोन बे बरायनायनि माखासे थांखि दं दा बेखौ जोंनि बाहागि सम्मेलननिनो सासे सोद्रोमा लोगो नेहाथारि आंनिनो अबिराम बर'आ गवालपारा जिल्लायाव थानाय जयरामसि गामिनि दा बियो फोसावनानै होदों जोंनि बाय बाहागिनि बिथोराव 2022 खौ लानानै 23 3 बोसोर
बे 3 बोसोराव बिथोराव सोरबाफोर मेट्रिक पास सेथि थाखोआव उथ्रिसारनो हायोबा डिभिजनाव लानानै पास जानो हायोबा 5,000 बान्था होगोन माने बान्था नङा अनसुंथाइ बेखौ होगोन बिनि फरायनायाव जाहाथे मोजां माबा मोनसे खामानियाव बाहायनो हायो बेखौ होननानै होदों आरो बेखौ होनदों बियो 3 बोसोरनि थाखाय 2022-23-24 बेसे मोनदों आरो दा बेयाव बिनि होनाय थांखिया ओरैबायदि जोंनि बाय बाहागिफोरा जाहाथे गोजौ थाखोआव उथ्रिसार जानो हायो बा गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानो हायो बेफोरखौ गासैखौबो नोजोर बोनानै बे बान्थाखौ गाव फोसावनानै होदों दा बेयाव जोङो जोंनि आफादनिफ्राय सेन्ट्रेल जोङो गुब्ला बाहागो खुंफुं आफादनिफ्राय जों गांसे डिक्सनारि अक्सफर्ड डिक्सनारि इंलिश टु इंलिश बेखौ मोनसे होदों गांसे आर'नाइ जों बेखौ जोंनि आफादनिफ्राय बावगोन दा बेयाव जोंनि मान बिलाइ मोनसे बानायदों बे मान बिलाइखौ आङो रायजोफोरनि सिगाङाव आं फरायफुंनानै होगोन आं सिगांबाय 4थि गुब्ला बाहागो सन्मिलन जायगा धुपगुरि कार्बि आंलं अक्ट' 16 आरो 17 मार्च 2024 मान बिलाइ नै गुब्ला बाहागि फोलेरनि आंगो फिसा मुस्रि बिजित बसुमतारी बिफा बैकुन्ठ बसुमतारी बिमा फुजा बसुमतारी गामि बिरुपारा जिल्ला कार्बि आंलं आसाम नों थांनाय बोसोरनि HSLC मेट्रिक आनजादाव दिफु नोगोराव थानाय जवाहर नवोदया विद्यालय फरायसालिनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानायखौ जों बयबो गोजोननाय मोनदों आरो इयुनाव गोजौ थाखोआव साबसिन हामसिन सोलोंथाइ लानो हागोनखौ मिजिंथिनाय जाबाय जों दिनै गुब्ला बाहागि सन्मिलन खुंफुं आफादनि जानानै नों सानैसिम अननाय सिबिनायजों लोगोसे बोर सारस्रिनानै बे गोथार मान बिलाइखौ होनाय जाबाय बेखिनिखौ जों लिरनानै होदों दा गोजोन्थों मुस्रि बिनोद बर' आफादगिरि गुब्ला बाहागि सन्मिलन खुंफुं आफाद मुस्रि जयभद्र बसुमतारी गाहाय नेहाथारि गुब्ला बाहागि सन्मिलन खुंफुं आफाद बेखौ जों जोंनिफ्राय होनाय जादों बेखिनियानो बिजित बसुमतारीफोर आरो बे मानखौ हरगोन अबिराम फंबायनि मानखौ हरगोन आब' फैखादों आब' कान्छन बर'आव फैखादों अबिराम बर'नि आब' जोंनिबो आब' दा गावनि बान्थाखौ आब'नि आखाइजों होगोन जोङो बेनिफ्राय जोंनि गुब्ला बाहागो खुंफुं आफादनिफ्रायबो जों डिक्सनारि आरो गांसे आर'नाइ होगोन दा गांसे आर'नाइखौ सोग्रोनो थाखाय आङो आब'खौ खावलायहरनाय जाबाय बेयाव बावदों बेयाव 5,000 दङ 5,000 फैसा बेखौ अबिराम होनाय दै अबिरामा जोंनि डनार जादों लिरनायखौ मोजां देखाय आदिया रिसिन नाहर गोजोननाय थाबाय जा मोजाङैनो मिथियो जा आयंआ गाव बुंदों जुदि जों लाङोब्ला गाव थांगोन होननानै बे खोथाखौ जोंनि सिगाङाव दा बेखौ जों नागिरनोबो मा होनो बेखौ जोंनो एसे रांबो नांगोन आरो आंनाव बुंबावनो आं बेखौ बुंनानैनो आं बिबुंथि लाखियो मोनसे जोंनि जेनेबा न'खर बे न'खरखौ सालायब्ला बहुद धरननि बुस्थु नांगौ जायो बहुद धरननि बुस्थु अभाब जायो बे अभाबफोरखौ गारनानै एंगारनानै जों लासै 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 बै रांफोरखौ जमा खालामो आं सानदों आंनि गोसो मथे बे बाहागिफोरखौ जों जौगाहोनोबा सिगाङावथ' जोङो सिगां नांगौ बेनि उनाव आरो खोथाफोरावबो रांनि दा बे बाहागिखौ जौगाहोनोबा जोङो आवगायनिफ्राय सोलिबोनाय बादि
बोसोरथामाव खेबसे बिदि खुंनायानो मोजां जागोन मानोना रांनि प्रब्लेम जायो बयहाबो दा नै दानिसो बुंलांनाय जोंनि आदा सासेया बुंनाय बादिब्ला मासाव 50 थाखा दोननो बुंनाया बेबो बिराद गोब्राबनि खोथा खिन्थु दोननो हाबा बहुद मोजां खोथामोन Hello, hai Hen, mana? Ni bisa? Mama jaden sini. Oma betul. Nah dong. Oma ke saya. Ya, mami, jangan hot. Deh, nasi kebay, YouTube nunangan narajen. Deh, jangan kan nunangan. Video kalam. Untuk kalau bisa nama kasih anak aku yang biasa bertemu dengan anak aku ada dia maaf dan selesai dengan selesai Này đứa mình này à sih. Ay, good good. Ini bahagi sembilan di vlogga esensi arena next video थाबैनो लोगो मोनसिगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय